Hello guys, welcome back to my YouTube channel. So guys, दिनै भिडिअ मोनसे नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै भिडिअ जागोन जोंनि गामिनि आरोना 2023 मायथाइयाव HSLC बा मेट्रिक आनजाद बेनि फिथाइखौ माने 22 मेयाव रिजाल्ट होदों नङा होमबा बेनिनो जोंनि गामियाव जा बिथांमोना पास जादों बा पास खालामनो हादों बिथांमोननि थाखाय मोनसे माने प्रग्राम लादों बरायनाय हाबाफारि। जोंनि गामियाव बेनोदि जोंनि गामियाव थांनाय बोसोरफोरनि सिगांनिफ्रायनो बेबायदि स्टार लाखिनो हानाय केन्डिडेट फैयाखैमोन आरो ओंखाराखैमोन। थ' देग्लाय स्टार थांदों सासे बेनिफ्राय फार्स्ट डिभिजन साथामसो थांदों। थ' बेखिनियानो बेनि थाखायनो मोनसे जोंनि गामियाव प्रग्राम मोनसे लादों बेनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि गामियाव आं नुबोनायनिफ्रायनो फार्स्ट डिभिजन बा स्टार बेबायदि थांनाय रेकर्ड गैफेरामोन बेनि फार्स्ट टाइम। थ' जोबोद गोजोननाय मोनदों बेनि थाखायनो थ' जाय बिथांमोना बेबायदि पार्सेन्ट लाखिनो हादों जोबोद गोजोननाय मोनदों गामिखौ गोग्गानाय लाबोना फैदों जे मानसिबाबो। थ' बिनिफ्राय जोंनि गामियाव 13 जन होदोंमोन 13 जननि सानै फेल जादों 11 जनानो पास जादों। थ' जोबोद गोजोननाय मोनदों बेलेग बाराव बेबायदि जाफेरनाय नुवाखैमोन आरोना देग्लायसो फार्स्ट टाइम बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। थ' नोंथांमोना नायलायबाय थाबानो जाबाय बरायनाय हाबाफारि लादों जोंनि गामियाव। बेनिफ्राय जाय बिथांमोना फंबाय बिथांमोना मानो फेल जाबाय नोंथांमोना गोसो गोलोरबा खालामनाङा। थ' नेक्स्ट टाइमाव जोबोद मोजां नाजाबानो जाबाय। मानो मोनसे बाथ्रा दङ मा होनो बेखौ लासै लासै थांनाय गारि एक्सिडेन्ट जाया होननाय मोनसे बाथ्रा दङ नङा होमबा। लासै लासै थांबाथाय माने जौगालांनो हागोन आरोना एक्सिडेन्ट जाया बे बाथ्रा दङ। थ' नोंथांमोनाबो फेल जादों होननानै गारना दोननाङा लाखै लाखै दावगालांबाय थाबानो जाबाय साक्सेस जागोन जिबनाव। थ' बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' गाइस दिनै बे बरायनाय हाबाफारियाव जोंनि गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो तामुलपुर जिल्लानि लोगो नेहाथारि सार बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे मोनसे बोसोननि थाखाय लिंनाय जादों। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे फंबायनि नामा जाबाय गणेश दैमारि फादार नेम धीरेन दैमारि 450 लाखिदों गासै नाम्बार 75% स्टार मोनदों आरोना। मानो UN एकाडेमिनिफ्राय बिथांनि थाखाय नोंथांमोना लाइक मोनसे खालामनाबानो जाबाय दे। 67 बे फंबायनि नामा जाबाय प्रकाट बर' रुबेन चन्द्र बर' बिफानि नामा बिनिफ्राय 403 मोनदों 67% 67.16 फार्स्ट डिभिजन बिथांनि थाखाय मोनसे लाइक खालामनाबानो जाबाय। 67% तू क्या कर रहे है? फंबायना बिमुंसार बर' 368 टोटेल नाम्बार 61.33 फार्स्ट डिभिजन UN एकाडेमिनिफ्राय। थ' बिथांनि थाखाय मोनसे नोंथांमोना मोनसे लाइक खालामनाबानो जाबाय। निला फंबायनिया जाबाय देरहासार बर' प्रबिन बर' 299 मोनदों टोटेल नाम्बार 49.83 सेकेन्ड डिभिजन बिउराम बर' हाइ स्कुलनिफ्राय पास खालामदों बिथाङा। बिथांनि थाखाय मोनसे लाइक खालामनाबानो जाबाय नोंथांमोना। फंबायनिया सानजिमा बर' तपेश्वर बर' 289 मोनदों टोटेल 48.17 सेकेन्ड डिभिजन गरेस्वर हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय मोनदों बिथांनि थाखाय मोनसे लाइक खालामनाबानो जाबाय नोंथांमोना। बिनानावनि मुङा जाबाय ममि बर' धीरेन्द्र बर' फादार नेम 279 मोनदों टोटेल नाम्बार 46.5% सेकेन्ड डिभिजन उत्तर पेटना हाइ स्कुलनिफ्राय बिनानावनि थाखाय नोंथांमोना मोनसे लाइक खालामनाबानो जाबाय। बिनानावनि नामा बबिता नार्जारि बिदिन्था नार्जारि बिथांनि थाखाय मोनसे लाइक खालामनाबानो जाबाय सेकेन्ड डिभिजन मोनदों बिथाङा। थ' बिनानावनि माबा रल नंखौ मोननाय जायाखै बिनि थाखायनो आं मार्कखौ मोननाय जायाखै आरोना बिनि थाखाय सरि। थ' नोंथांमोना लाइक खालामनाबानो जाबाय सेकेन्ड डिभिजन मोनदों बिथाङा। बिनानावना जाबाय प्रनिता बर' रनजित बर' 218 मोनदों 36.33 थार्ड डिभिजन बिहुराम बर' हाइ स्कुलनिफ्राय बिनानावनि थाखाय मोनसे लाइक खालामनाबा जाबाय नोंथांमोना। थ' नोंथांमोना लाइक खालामनाय लोगो लोगो बिथांमोनाबो मोनसे उत्साह मोनगोन नङा होमबा फरायनायनि थाखाय। थ' बेनि थाखाय लाइक खालामनाबानो जाबाय शेयार खालामनाबानो जाबाय कमेन्ट खालामनाबानो जाबाय आरोना। फंबायनि मुङा जाबाय खाम्फा बर' महेन्द्र बर' बिफानि नामा 249 मोनदों गासै नाम्बार 41.5% थार्ड डिभिजन गरेस्वर हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय पास खालामदों बिथाङा। थ' बिथांनि थाखाय मोनसे लाइक खालामनाबानो जाबाय कमेन्ट खालामनाबानो जाबाय। बिनानावनि नामा जाबाय सोदोमस्रि बर' निकुदर बर' फादार्स नेम 244 40.66% मोनदों थार्ड डिभिजन गरेस्वर हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय। थ' बिथांनि थाखायबो बिनानावनि थाखायबो नोंथांमोना लाइक खालामनाबानो जाबाय मोनसे। जागोन दे। भागिनि नामा जाबाय नमिता नार्जारि गेरेमसा नार्जारि 223 मोनदों 37.16 थार्ड डिभिजन गरेस्वर हायार सेकेन्डारिनिफ्राय बिथां भागिनि थाखाय मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामना होबानो जाबाय नोंथांमोना। मांसा बर' आरो बिफानि नामा सन्जित बर' बिथाङाबो 61% बेसिमबो मोनदों फार्स्ट डिभिजन CBSE-निफ्राय बिथाङा कचिस दङ फैनो हायासै। बिनिफ्राय बेखिनियानोमोन जोंनि बरायनाय हाबाफारिया। बेनिफ्राय जोंनि बरायनाय हाबाफारियाव
आलासि महरै लिंनाय जादों मानो होनबा जोंनि फरायनाय फरायसा बिथांमोननि थाखाय मोनसे साजेस्टनि थाखाय माबायदि फरायनांगौ मा स्ट्रिम लाना फरायनांगौ बिथांमोननि थाखाय मोनसे साजेस्टनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि गरेस्वरनिनो आफादगिरि लिंदों आरो तामुलपुर जिल्लानि लोगो नेहाथारि जाय बिथांमोनखौ लिंनाय जादों थ' बिथांमोना जोंनि गामिनि आरोना देग्लाय पास जानाय बिथांमोनखौ माबायदि फरायनांगौ मा लाइनजों फरायबा मा जानो हायो बिनि थाखाय गासै लामाखौ होदों आरोना बेनि थाखाय लिंनाय जादों थ' नोंथांमोनाबो एसे नायदो स' गाइस भइस रेकर्ड जादों आरोना भइसखौलाय रेकर्डिं खालामदोंमोन कल फैना होनानै जादिया थ' बेनि थाखाय सरि स' सारमोन बिथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच मानो होनबा नैबे समाव मेट्रिक पास जाखांनानै मा स्ट्रिमाव लाबा मा स्ट्रिमाव फरायबा बांसिन मोजां जागोन गोनो गोथो जायो थ' बे समावनो बेबायदि बोसोन होयोब्लाथाय मोजां जायो साइन्स फरायब्लाथाय मा जानो हागोन आर्ट्स फरायब्लाथाय मा जानो हागोन बेनिफ्राय कमार्स फरायब्लाथाय मा जानो हागोन मा बिथिंजों मा फरायब्लाथाय माबायदि फरायनांगौ बेफोरनि गासै साजेस्ट होनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिथां फरायसाफोराबो मोजाङै खोनासंदों बेबायदिनो मोजां फोरोंलाङोबा मोजां जागोन थ' थेंक इउ स' माच थ' बेखिनियानोमोन दिनै भिडिअ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालामना होबानो जाबाय आरो मोनसे कमेन्ट खालामना होबानो जाबाय थ' बेखिनियानोमोन बाय बाय मा बुझो बिजाबादि बेसां गिदिर गिदिर चेप्टारादि मा दङ बेखौ नोंसोर दासो बुजिसिगोन माने दा नोंसोर बेवहाय जायफोर एडभान्स लायो बिसोर बाहाय मिथियो मेथ्सआव दा साइन्स होननाय लोगो लोगो बै जोंनि क्लास 10 9 जि साइन्स चेप्टार मोनोना बेफोरखौथ' थागोनानो बेफोराव जिखिनि प्रब्लेमा दङ बेखौ नोङो प्राइमारि बेसिक नोंसोराथ' थाखागोनानो मेथ्सफोरा नोङो 9 10 जेरखम हायो बेफोरखौथ' नों हाखानो नांगोनानो नङा होमबा खिन्थु बिनि अनगायैबो बे कर्सफोरा थारमाने बिराद आलादा बेनिखायनो नांथाबबाथाय नोङो मोजां फरायगोन होननानै जुदि सानदोंबा साइन्स लानानै नों खिन्थु ओरैबायदि फरायनांगोन जाहाथे खिनो हासुनो सम गैयै मिथिबायना ओरैबायदि नांथाबनांगोन माने नोंनि गोसोआव आरो बेलेग बे माबा माबि साननो खमाय गैला आरो आं जिहेतु फरायबाय हाई सेकेन्डारि नङा होमबा मानो होनबा लाइफ दानायनि नोंनि जिउ दानायनि एग्जामा जाबाय हाई सेकेन्डारि एग्जामासो फैगोन दा मेट्रिकआथ' नोङो मोनसे स्टेप बारबोबाय दायोथ' मेट्रिकखौ जेबो खिन्थु नंला होननानै गासिबो बुंबाय थायो थेवबाबो मोनसे देवना बारबाय नालाय नोंनि लाइन फरायनायखौ खिन्थिना होबाय खिन्थु दायो जोङो मा जायो नेक्स्ट स्टेजआ जाबाय जोंनिया मा हायार सेकेन्डारियाव नोङो जिमान हायो पार्सेन्ट लाखिनांगोन जिमान हायो बेयाव सोलोंथाइ लानोनो हानांगोन जिमान हायो थारमाने हाई सेकेन्डारिखौ एग्जामखौ होखांनानैसो नोंनि लाइनफोरा मिटिं गिदिर खिफिना फैनानैबा दायो साख्रिनि इन्टारभिउ होयो गनेशा बा सोरबा माबायो हाई सेकेन्डारि पास जानानै नङा होमबा जुदि नोङो हाई सेकेन्डारि पास जानानै नों जुदि लाइना